टाइम 8 निउसआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद नाग्रिजुलि दखरा एबसु बेखौ जिबायदि ब्लेम होनो नागिरदों दा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो खावलायदों आरो लोगोसे आङो निन्दा खालामदों बिथांमोना जोंनि बे जि बड'फानि मुसुखा बेखौ फज'ना दोननायनि सिगां माबायदि अबस्थायाव दंथ'योमोन बेखौ बिनि फिडबेक बेखौ मोनथियालाबासिनो बेबायदि निउस फोसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो बिथांमोनखौ आङो खावलायदों लोगोसे निन्दा होदों बिथांमोना जाहाथे मोजां साननानै मोजां निउस जुदि फोसावनो हायाबा बिथांमोना निउस खालामनायखौ बन्द' खालामनांगौ साजायो जों बेजों खोथा गैया जोङो मान सन्मान होदों नाथाय दिनैहाय बे निउसआ जेरैबायदि माने जोंनि सायाव गाज्रि मोनसे ब्लेम दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव मोनसे ब्लेम होनो नागिरदों नाग्रिजुलि दखरा एबसुखौ ब्लेम मोनसे होनो नागिरदों दा बेनिफ्राय बियो जायफोरा भाइरेल खालामदों जायफोरा बायदिसिना खोथा बुंदों बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा दा जोङो बड'फाया जोंनि बर' माहारिनि सासे बिफा जोंनि सिबिनां बिफा आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' हारिनि बिफा बिमुं होनानै बिथाङा मुंख्लं रुंसारि जानायनि उननिफ्रायनो जोङो सिबिबोगासिनो दङ गुबुन गुबुन हाबाफारिजों आरो दिनैहाय जोङो नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि जि गाहाय दरखं बिनि लांगोनायाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि जोङो लानाय जादों दा जि समाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया दङमोन बिनि आगोल जोङो बिथांनि मुसुखानि सायाव माखासे साजायनाय हाबाफारि जोंहा दङमोन बियो जाथ'वाखैमोन बिनि सिगाङावनो जोंहा जिथु दरखं बेखेवगिरि आलासि नाग्रिजुलि समस्तिनि 27 नं बिटिसिनि EM बिथां धर्मनारायण दासआ जोंनि जिहेतु बेखेवगिरिमोन दा बिथाङा फैनायनि उनाव बड'फानि सावगारि नुनानै मुसुखाखौ नुनानै बिथाङा माने सिबिनायजों श्रद्धाजों बिथाङा खुलुमनानै थाङो बेवहाय सासे EM हिसाबै बयबो बिथांनि खुलुमनायखौ मबाइलाव माने सावगारि सेबखांदोंमोन दा बेखौ लानानै जि टाइम 8आव जेरैबायदि लिरबाय बड'फानि मुसुखाखौ बाल्थिङाव फज'नानै असनमान खालामबाय बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि दखरा एबसुआ बेबायदि जोङो गोबां बायदिसिना खोथाफोरखौ जोङो नुनो मोन्दों दा बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दा जि समाव बड'फाखौ जोङो मान होनो थाखाय खुलुमनो थाखाय साजायनाय जाथ'वाखैमोन बे समाव बे हाबाफारिया जालांदों दा जोंनि मेन्टेलिटिया जोंनि थांखिया जोंनि साननाया जोंनि लुबैनाया जोंनि मावनाया बिदि नङा जे सासे बर'नि बिफा गेदेमा बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो बाल्थिङाव बसायनानै जोङो ओरैनो फज'नानै दोनगोन बे जोंनि बाथ्रा जों बेखौ मालाबाबो सानाखै दा बेनिखायनो जायफोरा बुंदों बेखौ आङो सोंखारिनो लुबैदों जे बिथांमोना पर्टेल निउस खुलिनानै जि टाइम 8 बिथांमोना जिबायदि लिरनानै बेवहाय फोसावबाय मोनसे पर्टेल निउसनि गेजेरजों बिथांमोना समाजखौ बा बर' माहारिखौ बर' हारिखौ बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना गाज्रि लामाजों दैदेननो नागिरदों बेखौ आङो सोंखारिदों आरो बेवहाय जि मालि बाल्थिङाव फज'जेनबाय बा बहायजेनबाय होननानै बुंबाय बियो जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो आङो नाग्रिजुलि दखरा एबसुनि आफादगिरि हिसाबै आङो बुंदों आं पार्सनेलिबो बुंदों दखरा एबसुनि आफादगिरि हिसाबैबो आङो बुंदों जुदि बड'फाखौ बेबायदि मेन्टेलिटिजों जोंखौ बहायदों बा बेबहार खालामदों बाहायदों होननानै सानोबा आङो आंनि बिखाखौ हगारनानै होगोन बिथांमोना जुदि गोहो दङबा आंनि बिखाखौ दानखावनानै नायनो हागोन बड'फानि सायाव बेबायदि मेन्टेलिटि बेबायदि साननाय दङ नामा दा बेनिखायनो आङो खावलायदों निउस खुलिदों निउसनि गेजेरजों गोबांथार मोजां गाज्रि बायदिसिना जाथाय बेफोरखौ मोनथिहोनायजों लोगोसे इनफरमेसन होनाय जायो दा बे इनफरमेसना रं जानो नाङा जोंनि मिथिनायाव बियो गोरोन्थि जानो नाङा जानला मानला एटिटिउडजों बा बायदिसिना मेन्टेलिटिजों बे जिनिसफोरखौ खालामनाङा होननानै आङो सानदों दा बेनिखायनो आङो सोंनो लुबैदोंसो बिथांमोनखौ जे टाइम 8 माने मिडिया जिथु पर्टेल निउस खुलिनानै बिथांमोना बर' हारिखौ बा बर' हारिनि जि मावनाय दांनाय बर' माहारिफोरनि खामानि मावनाय बा एबसुनि खामानि मावनायखौ रायजोनि गेजेराव मोजां लामाजों दैदेननो नागिरदों फोसावनो नागिरदों ना हारिखौ बिथांमोना गाज्रि लामाजों दैदेननो नागिरदों दा बेखौ आंनियाव मोनसे सोंथि जादों दा बेखायनो आङो बुंनो लुगैदों बेवहाय नंगौ आजिखालि बयनिबो आखायाव मबाइल थायो वाट्सएपआ बयनियावबो थायो फेसबुकआ बयनियावबो थायो बयबो फट' दिखांनो सेबखांनो लुगैयो
फट' सेबखांखांनायनि उनाव वाट्सएपआव होनाय फेसबुकआव होनाया बयनिबो मोनसे गावबा गावनि खामानि बायदि जानानै थाबाय। जोङो बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ। गावनि गोसो बायदि गावनि लुबैनाय बायदि माने सावगारि हगारनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बिदि होननानै दिनैनि जि मोनसे सावगारि बेवहाय फेसबुकनि गेजेरजों ओंखारबाय, बेखौ लानानै जि टाइम 8 निउस बर' निउसआ जिबायदि जोंनि सायाव गाज्रि मोनसे इमेज दागो जोंखौ फोनांनो नागिरबाय, बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै आङो सानो। बेनिखायनो आङो खावलायदों निउसखौ खुलि, जोंहा आपत्ति गैया, बुंनांगौ जेबो खोथा गैया। नाथाय बड'फानि सावगारि बा मुसुखाखौ जोङो दिनैहाय बबे अबस्थाजों माबायदिजों जोङो जेनेबा बेबायदि अबस्थायाव दोनथ'नाय जादोंमोन, बेखौ बिनि फिडबेक बा बिनि जाहोनफोरखौ मोनथियालाबासिनो बेबायदि। दा बेखायनो आङो सानदों बे निउसआ नैबे जिथु फेसबुक भाइरेल जाबाय बा टाइम 8 निउसआ भाइरेल खालामबाय, बिनि एगेन्स्टआव आङो दिनैहाय जि मोनसे रिएक्सन होफिनबाय, बेखौ लानानै बिथांमोना जुदि बायदिसिना सानोबा बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। आरो बेखौ लानानै बिथांमोना जुदि आरोबाव गुबुन रोखोमनि सिन्था खालामनानै बिथांमोना निउस जुदि बानायफिनोबा, आङो बिनिफ्राय आं सानदों बे निउसनि सायाव आङो आयेनगत भाबै राहा लानो थाखाय आङो थियारि। आरो बेवहाय बे पर्टेल निउसनि सिङाव जायफोर मानसिफ्रा कमेन्ट होदों, बायदिसिना गाज्रि गाज्रि कमेन्ट होनाय आङो नुनो मोन्दों, बे कमेन्ट होग्राफोरखौबो आङो खावलायदों बिथांमोना बड'फाखौ खुगाजों सिबिदों ना गोसो गोरबोजों, गोसो मेलेमजों मोदोमजों सिबिदों, आङो बिथांमोननि सिगाङाव आङो सोंनो लुबैदों। आरो आं नुफेराखै बै मानसिफ्रा माबायदियै माने बड'फाखौ सिबिदों। दा जायफ्रा थांनाय गोलाव समाव बड'फानि नाम लायामोन, बड'फानि बायदिसिना सान्थौ सानस्रिनि सायाव खामानि मावाखैमोन, दिनैनि टाइमाव माखासे माने मा होनना बुङो मेगन गोसा मानसिफ्रा दिनै बड'फानि नाम लाफ्लानानै बायदिसिना खामानि मावबाय थानायफोरखौ जोङो नुदों। दा बेनिखायनो बड'फाखौ जुदि बड'फा हिसाबै मान सनमान होनो लुगैयोबा, थांनाय गोलाव सम दासिम आरो इयुनसिमबो बड'फाखौ बड'फा हिसाबै मान सनमान होनो थाखाय, आरो सोरबाया मान सनमान होनायखौबो मान सनमान होनाय बायदि लानो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय।